Sekarang video footage kayak nagra. Sokjak. 사리감 저서는 정진이 기본 못하는 아다시 모노는 꼴니 지금 저또 보러라고 이동 밀리나요 정진이 블록도 지금 비디오 사다 말라니 타는 এবং মালানি থামানিफ्राय बिदि सादि हिसाबै दिनै मिटिं दङै जों बबाय मालाय मादिया जों बबाय मालायनिया जों दिनै 28 नभेम्बरनि একটা পঞ্চায়েত बागमारा थाबुआ सरि बागमारा थाबुआ बागमारा थाजाकजों दिनै पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै तो दिनै कर्मीराव सिरो थाङा पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै मालायनो होनै सिरनि बरबाय এবং মালাইমানি পড়িयो दिनै दलाव যত फिरय फैया যত फिरय फैजि ह কয়েকজন फिरय फैया तो आंबो सिरो थानि होनैनो थामानि तो একটা জায়গা आं आवहा गसा दिनै टायार रंहानै बा थाहा ओ जागा बाथांमानि पड़ियो बरंनि कयेकजन बररक जोंनि बाइक बाय 6-7टा बाइक बाय 2-3 जन खलाय काजा एवं फ्लेक्स जोंनि दङ अदर बाइक लाथादर एवं बनि लाथादर जले बरजाबो दङ तो बरक जखन सिंटिया था हलाय आं दिनै दलङो इनफर्म खालाय रहा जे न बक थानाय रास्ता तैका फायदि होनै एरपरे हलाय बरंनि जे 3-4 जन थानाय राव बरक इनफर्म खालाय रहा दिनै प्रेसिडेंट अखाय दं होनै तो दिनै प्रेसिडेंट जखन अखाय दं हलाय आं जे नुहा बरक बंनि गाड़ीनो खैबोय साइकेलनो खैबोय बंनि लाथा इट जा तंमानि बनतै बंनो गोसाबै थाया तो बरक बासेनि बागै निजनो रेस्किउ खालायनि बागै बरक एकटा न'आव हाबा सि न'आव आंबो दङ तो बरक आं सि न'आव दं होनै थिगेना मानो एवं सि न'नि बरक न बक मेला होना जे कारिरि जों बंनो डक्टरै छेन होनैबो तो चिनिं सि जागा निजनि आत्मरक्षानि बागै जों बंनि अन्तन्दमा सागाद्रम माकाजा एरपरे हलाय बक जखन जोनो मान्दिया हलाय चिनि दलंनो बक रुसाबै थाङाला आं आंनि दलंनो फन खालायहा जे आं अमुक जागा द्र बकआनो अ खालायखिया माने गेराव खालायखिया न चिन्ता ता खालायदि नै साखहा आं बंनो अन्य एकटा रास्तातै थादि होनै तो बक थास्लाब दिया एरपरे बक चिनि दलनि ऊपर अटैक खालायहा तो अटैक खालाय माने लगे लगे चिनि दलक पाल्टा अटैक खालाय दिया जे पुलिस प्रशासन तंमानि बाय बक उखुमटिया फिरय था एरपरे बक पुलिस प्रशासन अर्थात যারা एडमिनिस्ट्रेटिव दंनाय पुलिसावनो बक ओभारटेक खालायै बरकसोनो उखुम खालायै इफिरय था एरपरे चिनि दलक जेतु चिनि बबाग्रा साजाक दङ जे भायोलेंस दा खालायदे होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरक बाय बबो बुलाय जायगा एवं तबो तकलाय जायगा चिनि যারা কর্মী दंनाय राव कयेकजन नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक खदयै सकसायरि हा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जों बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजिजों चलिनाय कारण बेहा बरक जति आनो सै जति आनो वारनाय आं सैयाव आनगैया जों नायो एडिसि पिच एन्ड फुल जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरंहरैलाय माहां नुग्लाया फुरंहरैलाय जों बाहामा दङ बरकसोनि ऊपर दुस अजथा दुस साफायनिनाय जों बन्नाम खालायनाय बक निजे पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक बन्नाम खालायो जतनो हमबाय बागमारानि पार्टी अफिस चिनि तांमानि चिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक चिनि पार्टी अफिसनो सहा एवं बागमारानि चिनि जे कयजन कर्मी दंनाय रंनि दखान दंनाय रंबो बक निजे थाङै तख्रुफाय खैबिफैया तो आंनो जों हतासा अन्थाइ जेबो करै गिरि थाइ जेबो करै लासि थाइ जेबो करै चिनि हा चिनि सासन